जोंनि केमिकेल टमाटो माबो खुंफ्रोम जोंनि कुवा आगे दै गाहामा कुसुम माखो नुं टंमानि सिं ताबो अमनो नुं थाइखलाया उलै नाय नाय बेरि दैयाव मते कन्डिशन टंगु रंगु गनाय दैयाव म लिमि लिमि खे बाहाय गोनां नाय अमते किसी ताबो जों नुं थाय अमो बासि अमनो मा नुंगु अमो बय माइ सुं मासागो इंगे सिं ताबो उ कन्डिशन टंगु के ताबो मनो सब खाइनि के सोबा सब खाइनि नि रक लेखा करं करं रक और जे नौबि टंनाय बरंनो सामानाय संनो सोबा अमोनि सल्व खाइरनाय उतैनि नरगो तैनले ताबो गभर्नमेन्ट थानियो दा बाय तो ना ओएनजीसी नि थानियो दा ओएनजीसी जों बनो सिया ओएनजीसी देखलाय फायनाय ना सरकार देखलाय फायनाय ना एसडीएम देखायनि बनो जों सामाया निरग लेखा करं करं और टंबाय निरग साबायदि जों बाहायके मा काहाके मानुना कय बছर रक थानो रक मा हाय जों और पारा खामा तले गदोंमोन नों खासो आं आसाय खसानि से पारा खाजाता नि 40 नि एबाब मुंखो हानि बयस तो बनि सेकां हाय फन जों सेकां जों स्राइफोर के दै गाहामा तंमानि बनि या गलो के दै हायां थाङा अब ओएनजीसी रक फायमेन बाबे ओएनजीसी फायै जे और साम खायमेन या गलो के अमते हें के ओएनजीसी नि बर रकलाय ओ दै नों तंग ना बर नि दै ओएनजीसी संखा गारि रौ बाय तै फैदेन तै फै नुंलाय तंमा रौ नुगो दै के गारि रौ फायै आं दैलामरा थांगो हाय के बायां चंपनगर थांगो मते के बर दै कायनु ओ दैनो बर नंया हायफोन जोंलाय गारिबो करै नासिनि मंसा सुबिदा करै साप्लाय बो करै जों कुवारनो नुगु कुवारनि दैखे अमते हें सिंद्राय जे हाथाय गटर एरिया जत मिले केस कलाय के जों जेलाव थांसाय दंङै दाल बुथि जारखै दाल बुथि बाय जानाय माइ हुदा जारखै जों माइ हुदा जानाय होयनाय जों राजिरै दं फै जों दाल बुथि जानाय जों राजिराव गथ' बर' सावै थांगा गथ' बर' बसि थांगा गथ' बर' दाम खालाया जों दाबो सुरागोन कोन मायन बागै सोंबो गाबा होना तै गासा खाने हायग्रा जोंनो केस रै दं नांगौ हो तुयनो मा नोंना जिन बुसखांगो तुयनो मा नोंनाय गातै फायरा मा तु बुंनाय मा नोंनाय जों जेमन बेबहार खालामो मासलायो बुसखां बाबहार मा खालायो बर' दाल सेकेन्ड गायसासिबो जों भारा बसराव बाहाय खस्थ खालामा जों खस्थ न खरगो खागालगा Aku tiga saya pani dekat benar. Aku tahan na, berai mago ibadah. हो जाए, इसीलिए मैं आपको बस ये थोड़ा गाड़ी जाने दीजिए, वो एसडीएम सर आ रहा है आगे